Kini Tipramotani Teju Mangbai, Mato BSC ni Primary Committee ni Semai Tangjaka. Majelis Purkonjeni ni bisingo. Isuni mungui samai tango party sarko jadi dekno habai kongkong yang samai tango dia kokno binai dai masuklah kokno sadar sampai karena tekun mungsa kreasi आपने रोजिनो जोंबो जोंना बुजिना यासि जों तांगै गेला तबाले सानै दं जों तांगै थांजामां जों साइटेगा 70 बोसोरावमै बुइ बोसोराव थांजामां दिनै CPM खायजा दिनै BJP खायजा दाबा IPP खायजा हेबा तिब्रासारनि कपालटे सोलाय जायगा आ जागोन जागायसि जों जिनि कपालनो जोंनि मा सोलायनाय जि थिनांनो जोंनो जों थिनांनो जों गाहामा खायनायसि जों थिना गाहाम खायना हंके एकमात्र लिडार दङो जों बुबाग्रा जिमिनो जों तिब्रासान बागिदाबो बाजै फायजा जों हानि बुबाग्रा गोबां पार्टी दङ CPM दङ BJP दङ IPP गोबां पार्टी दंनाय दा मिनमाके जेकुनु जागाव मातो क्रिकेट थांथां गांके बैटिंग खायनो बेसिमो रुइया फील्डिंग खायनो नांगौ आम्पायर नांगौ बलिंग खायनो नांगौ आमर दंनायनो फियाबा नों बैटिंग खायनाय तामके बैट खाय आपनो बस खेला पायना पाय आइसि आबागै जों थांजा मा दंनाय आर जारा तामको कि संसब आसे तो करिया कि संसब ता मोनसे तेराव आइजोनो जे बुजिया जों ता गेरा टेबल सानै दं जों ता निजिन हावनो जों दिनै खौलाय मा दं आबा